Abono bo teisa ka surna da mas sungai ble tamni bagay ke जों दैसावै खोसै थुबुजा खनिसिनि बरक सालायो ताबुके दयफानो से चाना किरिफु अप्ति बरक से ताबुके साइतंका जे ताकलाइके फाइसिने नुयेदा ताम न फाइना फाइया कुनो दिनो अब बरक वानसुमानि से फाइट जों हिया दिबा नुगिया बालुखा खातां माहानका ताबुले नुकथ सरकार मा तंया बालुखे दा रबिन्द्र सं आबनि बागै खातां खाजा खामाय मां दङ आं बवाइसाले सरकारनि जनप्रतिनिधि मांथ ताबा आबुनो नुक गुजौ साबनि बागै महाराष्ट्र बसकांगा तनै किन्तु महाराष्ट्र बसकांगा तनै जे सामुं तांनाय रक तां दङ जोंके महाराष्ट्र बेलाय किसि किरियो ताम बागै महाराष्ट्रनि बागै जों किरियो এই বড় महाराष्ट्र बो जागात लांगेरिनो এই বড় फाइने जरा महाराष्ट्र बो जागाव खिगलायरिनो जों आबसे बेलाय केनो किरियो ताबुखे Oro tini ase kebang ma borok mani porebo daro bindro wan suk tongo bono jidi na hining keba obo bele wana masing chani ko chung tei bonugo ei daro bindro tini bo saisung no khorok tamni pat najak bono osai bono barwa bono jogula sularok joglu ma bela ase puda bungba khna to genable sularok jogmang khnaya ko hai pana daro bindro ka jogli dongo tamni bagai bono osai bono barwa bono jogila ang phurke badik ne kani phainaita osai phurke ba dakong sati phaina barwang phurke ba logi tokphan ram tongsinaita hai pana ba waisa baingi maya gereng sa bai khor tam mane ba saijung ke pat ma phaine bahai ke jogileng na angna angni phaipur ko osai gring nai osai phaipur ke barwa gring nai अब हाइके नां सानानि मुचुगु बोरै यंगै साजगै फाइपानो दा रबिन्द्रनि फिगुम केबो सिनिया त्रिक्या लाई थांनाय 1413 28 फाल्गुन दा रबिन्द्र नि काइसा पत्रिका नंमानि दङो बोरै र बायता मुजानिङै चिनि बुखुक संबाय गुरि वै कामचलि चिखा जागमानि आबोले ते केबो पगिमाया आबोते केबो पगिमाया नों जावै लाङै रिग्राय फानो कानि फाइदि आबोले ननो चिनि बुखुक संका हामके सिनिबो बांला बीसी 1413 28 तारीख फाल्गुन अब आं पत्रिका सिनुगु ngatabu chungorowana masing samsu जेब्ला दा रबिन्द्र टिप्रालेन सानाय रंनो साइन पिटिनि सुकज रयकारी हरिमानो সেই दा रबिन्द्र তিনি শুধু টিকেট नि बागै ग्रेटर टिप्रालेन नि गसिउइ तंखा फियाबा इलेक्शन पाइमानि परेओ दा रबिन्द्र तैसा बाहाय जोंहागि सिनें रगो सालायो सिनें रगो हंके बुइनि खोथि रगो थाङै फाइके तुलसी ब्लाइबाय तुइ सारसाया सा नगो माहायबिया दानि बागै गोतिया थाङै फाइमानि खोथा रोंग्रा दिपु दा रबिन्द्र बताबो आयो चिनें बर्र खोथिया थाङै तुलसी ब्लाइबाय तुइमा सारसा जाखाजे नगो माहाबना हिमाय इलेक्शन पाइके जिदिबो हारिबो जितो जिदिया हारिमानि उलबो आयेन भिडियो तैसा तुलसी ब्लाइबाय तुइ सारसावै लांजागनाय तामनि बागै नोंगा चिनि आइडियोलॉजी टिप्रालेन बुया ग्रेटर टिप्रालेन बुया जोंबा मुर पावर से आसगोनो तंगाय बारो ताबुक सुदु टिकेट नि बागै सिमिसे এই টিএসপি নি তঙ্গো अब महाराज बुया बागेर नामे हियाल खाइ हिमाहाय महाराज नि बुमुङै पाब्लिक न थकै तंगो महाराज नि बुमुङै पाब्लिक न थकै तंगो ताबो जोंता थकै जाक्सिदि बनि बागै चिनि चुचु सदागर काइसा गान सामानि तंगो मोबाइल रग खुलुके न नुगना ताबो दा रबिन्द्र बर सबै तंगो गान न बेखा बिसिं तामनि बागै बजी दिनाय हिनि वानसगै ताम गानाबो खोदा खोनाकाना कुनु जराव खोनाकानाब्ले सिंग चुचु सदागर जमानि जादु हुमानि बकिसानि आहमानि दा रबिन्द्र खर सबै तंगो ताबो टिकेट हुमानि बकिसानि आहने दा रबिन्द्र सब तंगो खोनाना दा सादिके खोनारनाय खोनाना मुसुङाके खोनारि आइसि खोनाना मुसुङके खोनारनाय
दा रवीन्द्र खेल सबै दङ टिकेट हिमानी बकिसानिया हानि साका नखानि तला आइन फिति याकार खा जादु आनरा समang खा जादु बनले सानानि कगियार सबै दङ दा रवीन्द्र मा सानै तारनि बागै नों आन्दो आइन फिति याकारै आनरा समान मानि नबा जादु हिनि दंबा दा रवीन्द्र नों मा सानायब्ले अरनि पाब्लिक न बुट मानाखे मा सानायबो किन्तु सारा गया तानि बागै आं आइन पिटि सुदु टिकेट नि बागै सिया कारुंके बुट दामानबा मायांगनायब्ले हाइपानो नों सायापानो पाब्लिक सायमानो पाब्लिक न बुद्रिया तिप्राले नि बागै न आईपीएफ दिनो बुद्रुनाय बनि बागै ताबो दा रवीन्द्र जे गुरि तंमानि आबो काइसा नक बारसे चिनि अख्रा चाक्रा र कक सामानि तंब्ले ताम कक सामा तंग हाबानि कुक बाय बोसा पुसिया याक्तनि कामाय बायसे पुसियो चिनि बररक सालाय दिबा नखानि वाति बाय माइ खुलथाया साकनि कलम ति बायजे थायुंगे ताबुखे दा रवीन्द्र हाबानि कुक रम ति रमना नायता आसे क्लाइसा दिबा हाबानि कुक बाय बहग पुंनाय दिबा आबो नुखुं पुसिवि माया याक्तनि कामाय सिनांगो नोंगरो बिसि बिसि सामं थायकेबा दफानि बागै नन दफा बुद्रिनानि नन दफा बुद्रिया अबोनि बागैनो सावो नखानि वाति बाय माइ खुलथाया साकनि कलम ति बायसे थायो आईपीएफ ति साकनि कलम ति किकलाय 12 বছর ছামং খাইজা 12 বছর হাদা ফনি বাগি চবা খাইতঙ্গো এই আইপিএফ তিনো কারি তেই কেবানি তিপ্রা সারো বুদ্রিয়া তিপ্রা লেনি বাগি সিমিনো বুদ্রুনাই তেই কাইসা ক সানানি মুচুঙ্গো চিনি বড়রক সালাইবলে যারা কাইজাক বাই নুখুং খামা কতাল বসাক লে গনাং রনखे বসই নগ গনাং রকে হিনজাকপু ও বসই সংমাইতা আব্বু সুকস बरी खुक सुलुक सिनिना हंके साग नांगमानो नायदे हिनजाकपु तामनि बागै साजा काना नरज तापसाक लिपुसि फाइदर तामनि बागै साजा काना बरी खुक सुलुक सिनिना हंके साग नांगमानो नायदिपु तामनि बागै हंकेना फियाबा नेतानि तमुं सिनिना हंके चंगमारि फाइके नायदिनि साजागो এই चंगमारि ओखे दा रवीन्द्रनि तमुं नुकजाखा टिकेटनि बागै आइन पिटि याकारखा अबहायनोब्ले ताबो आंनावनो को किजा सबाय सासिनाय बोरै खुक सुलुक सिनिना हंगे सा गोनां मानो नायदि हंगे बाक्सा आपसा क्लै गोनां फानो तो कुनो कुनोङै दंफो आमते गरिब बोरै रमनो के हिनो खुक सुलुक बाहायके बोसाना माइको के तुक तुतुय बबो साना नि चेंगो बोसा तो चिराय बले बोसा चिराय माइको के सतु खांगे यागो याम प्राय राम प्राय तंके बुमा साखि तांगबा तो कुनो कुनों सिनाय नबले yang besike henda बोसा को केसा माइतो खेबा हा माइतो खेबा आसे तुखु कतरमा बोसादा साबाय खेनाबो तब दा रवीन्द्र बाहायनो नेतानि तमुं सिनिना हंके चंगमारि फाके नायदि हंके बा दा रवीन्द्रनो सिजाक सुकाता टिकेट नि बागै दल बकरी बल बकरी टिकेट मांग्राना आबो बायनो तुकुनु कुनु नायता सीपीएम नि बुत बायजि दिखे हाय सिबले कुनु दिनु फां जि दिया आईपीएफ तिनो सरकार फाइनाय तिप्राले नि बागानि तिप्रा सारक आईपीएफ तिनो न बुत नाय अब सुदु नबारसे जों तिनिनो खारा नबार हम सिबो लामा हादुलै कावो कातियो जदि हिमना रोङाखे मकल हादुलै हाबो मकल जोंना हादुलै सितगै काना ख्लाइसिनि बुत नाना बागै सिमिसे ताबो कक सलक सापायो এই কক सलकनो जों सिनिनानि हंके चिनि बुकुक जोंनि तत्रानो माना सिग्लायो नायता आइ सिबले चिनि बुकुक जोंनि तत्रानो माना सिग्लायो नाय आगि हामजो थांके बुफ्रांजो संबो बासैनि तत्राना सिग्लायो बासै बुसुग रांचां जेन कतर मामुखा नायगे नायने यांखे ताबुंनि मासलाइनि खोदों सुजुक फानो आसल रांचाक बा जिलिक नि तंब्ले आगिनि दिनो केतो फुखिनि थांगिसे मारा हान्ता मा हुओ हंकबा फुं जरानि साल कामा बाय yang रांचां जेन साल कखबा तेबो जिलिक नि दिबा आफुरखो yang बुफ्रांजो संबो खातं खाजांता बासैनि बा रांचां जिलिकले रांचागो दुई रकम दंफो काइसाके साल ते काइसाके ताल हंकांकेबा कर्मलुलुफो साल हंकेबा चाक चुरु फुंकेबा बासैनि मोले रांचाक साल नंगना हिला हिंता फिया बताबोखे थासिङो सामा हाय आईपीएफ दिनो सनंगै कक सलक सानाय र अब हायनो रांचांनि बिसिगो मो सलक दङ ताबो गोबां मा ब्रै र बोसाइसां रां फैसा गोनां फानो रांचांनि सेन कतर रिफानो ताबोखे बुइदो थां जायगायाव आइसाबाय तानि बागै
ye sinang bura sese ke kangi phai bo buni kai le bari wo mole asol da asol ya city gul sing na ta inja bole se asol de asol ya city gul sing na ta inja ba city gul ba guarantee ginang seble agar talawa 2 মাসের পরে রং উঠলে 20 টাকা দাও আবার লয়া যাও হনকে বা চিনি বড় বা খাদম খাজা কা দাম বা মাস্ক নি কান কে নংলে হাইনা হাই সেলাই নাই হন্তা সেলাই লাইও অবা হাইনা তাব কবাং মা বড় আসল ন সিনিয়া নকল ন সিনিয়া গ্যারান্টি গনাং সিটি গুল পাপাই কানে 20 টাকারই 2 মাস পরে সেলাই মা হয় দল সেলাই লাইও এই দল সেলাই নাই রবাই কোনো দিনও বুধ জিদিয়া আবার yang dang ka saimaya বুধ নি দিন হকে আসল ন জিদি নাই আসল দফানি বাকি সামুং তাংনাকে আইপিএফ টি দাবারিও বুধ বুরু নাই কেপ্লাই বং নাই বসেবলে ক অবশ্যই আং সারানি মুজুঙ্গু বনি বাকি নো जों বিশেষকে চিনি বুকুক সং খামা সিনাই সতর্ক মাংনাই সিয়ান মাংনাই ফাসিং আং সামাহাই তাবো যতন খাতুম খাজা চাঁদ ছদাগরনি বসাজে কমলাপতি ন বফা সময় থাঙে সামাহাই খনা এই জানো মুফাং মুখাং নুগো বনন চামরি সংলাই হিমাহাই गोबां माइ पेटिनिबो थाङै आ जागावा आइ मुखां नुकजाखा टिकेट मामबायखा कैंडिडेट ओंखा अबतै तमंबाय अबतै चरित्र बाय आबो दफाना फियबि मानिया टिकेट नि बागै दल सलायो आबो कुनि दिना आनि दफानि ब्रिमानो सलाय मानिया ब्रिमानो सलायनि बागै बिहिगबो सायखग्रलाय नुखुं खाप्रो काहामाबो तंमासो हामियाबो बासिंनो तंनाय नंबाय थ्रियासा যত মানসার লগিরবই তংনাই নংবাই সাবসা বিহিগনাই তৈ বসাইংনাই অবহাইনো जों आनि बसानि बागै टिप्रालेन्स नामै माया सागानि बसानि भबिष्यतंया टिप्रालेन्स नामै माया सागानि बसा खरक्ति सावै थाङै माया हनै आइपिएफ तिनि बिसिं तै तंगै टिप्रालेन्स नामनाय हनै सुमाय ताङै सों फाइलायमानि अबदा बिहिगनै बसाइनो कचारा याकारि थांमा हाय बसाइङै बिहिनो याकारि थांमा हाय जों कुनु दिना फाना याकारि थांमाया थैके सिमेनो याकारनाय गोथां दंसा हा दफानि बागै टिप्रालेनि जबा खालायनाय अबसे सिनि सुमायनानै नांगौ दिनिखे आं नर नबनो कायसा कयनानै मुचुङो बारे बारे सावै हिमपानो सानानि बात दंगो तामनि बागै नर ननु खांके साना मुचुङे हिमपानो सानानि हायनो फाइमांसि दंगो दिनि अर गोबां मानि बुकुकसं केबा सुक मोनजाक केबा नखुं खामा कताल केबा चेराय खनाय खरकसा खरं निंजा अबो हायरबो केबा बुफ्रांजों फाइकिना केबा चेलार केबा बुकुमयिं फाइकिना कायजाक मानि उलो बुफ्रांजों गोनां बुकुमै संके माइत्राम बेरेमानि यागुलनो बुफ्रांजों संनि कामियो तैसे बक्रानि कामि बेरायना बागै साइजुं कुदिवि चलिलाङो आगि हिंके तामो हिमनानि नांगो ताबोके हिमनो नांलिया जतनि नगन मोटरसाइकेल तंगाबाय यां बिहिगनाय रगो सास्लाबै माया स्राबजान बिसिङिनो थाङै फायो तानि बागै बुफ्रांजों संबाय कारा थंनानि ताबोक तो मोबाइल बो तंगो ए मनाय आं फाइ तंगो दो ngagan ang बुफ्रांजों बो बुमारिजों थांला रिंता मारे कुमै फाइना बो फाइदि अ चला का ताला दिनि किसा रं लायलायगोना तामो थां थांके पुइला ताम खाइनेबा बुकुमैनो तो कुवाइनो सार लायग्रानायब्ले yang buprangjuk sang bukumui no kuai kili sinamai rupru jendai kolam kere hinta bukumui jokhon kuai chakhang keno kuai warna chengkeno khusui sere yogna chengpu apruke bukumui wansok hinta khao o buri rok manu jendai kolam kari swang patir khable yang bukumui joli tutuino buprangjuk sangno na kari sahinta kuai chapru khusui chakna ke jendai logio nango hunai bukumui sapruke no buprangjuk sang बुमारी जिक्सं हा किसिलाय मोनैलाय इंता इस ताबले कुमै कुइनो खसै तु बुजाका आं खबसे सानानै मुचुङो तिनि नजरा दफारै परेङि तमनि जरा लामा खरलाय तमनि जरा ता साबन बुद्रनाय साबन रिया हनै वानसलाय तमनि जरा जतनि आंखे मसि कक सानानै मुचुङो कुवाइसा फुर खसै जागनाखे चुन्दै लगियो नांगो दफा यग्नानि टिप्रालेनि बागै बसकां चङ मारियो दा बरको बुद्रिनानि नांगो दा बरको बुद्रि बायजादि दफानो फियक जाबाय दिहनिसि नरनां कबं मानि क्लांवानि बुकुकसं आरि ताकुकसं आगि बांवाइसा सालांका ताबो सानानि बाद्द तामो सिनि नुखुंनि ब्रिद बेलाय सियान गोनां सिनि नुखुंनि ब्रिदकसु
गुबुन दफानि बरक सियान गृ ताकुक च चिनि नुखुंनि ब्रैरकनो जे दागिमा साबुं मुंसामाया हिमानि गृ बनि बागै चिनि नुखुंनि ब्रैरक चलाबाय बाक्सानो नुखुंनि चलाबाय बाक्सानो जत सामुंनो मानमानि बागै फाइदि तिनि फान बाक्सा खा बाक्सा याप्रि थानसा के नरगर गुरु गुथुमं खाबा साकनि हामजागमानि जत निस्लायानि खासुकनि साजक साजला सुक साकनि बागै टिप्रालेन सिनामै क्लांलायनानि बागै जतनो जों बासावै फायलायसिवानो अराय परयनि जराव चाबलायै थुमसाके ग्रोंसाके हायनो हाय तैसा फान बक्सिलायानो अबनो नरक जतनो वानसुक जाबायदि बनि बागै आं सानानि मुचुंखा कायसाक चिनि बसकांगो लामा तंसिनि लामा सिनिवै हिमदि गामि खुंसावो नुखुं खुंसिनि नुखुं सिनिवै काति नुखुंगो तंगो चामुं मुंसिनि चामुंनो सिनिवै चादि हिमाहाय अरबो 5 जना कैंडिडेट तंगो कैंडिडेट सिनिवै नाहार मंगनो नाहारै चिन्ननो सिनिवैनो जों बुद्रबाय जादि चिनि चिन्नखे दाबर अबस्य आं सानानि मुचुंगो बनि बागै ते गोबां कक सागलाका जला जरा बेलाय खचर आईपीएफटी टिप्रालेनि बागै चबा खालायतानिबो बसकां आगुबै तंगो बनि बागैनो आईपीएफटी बीजेपी जुथ निजे सरकार फाइमानि এই सरकार जों टिप्रालेनि दिगि आगुबै थांमानि बागैनो त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिलनि प्रयोजने जे नांमानि सामुंनो राज्य सरकारनि हयते पास खालाय हजाका आबो ताबो केंद्र सरकार पास खालायमानि परिबो त्रिपुरानि एडिसि एलाकाओ बिनि क्षमता बांनाय आबो हायकेनो तुरुक तुरुक कताल राज्य टिप्राले नोंथानिबो थांनाय ते कैसा कगां मुइटु मानका जरा पाथंनि बिसिं फानो सासिनाय भारत सरकारनि तामो स्लोगान है के बंगनि नारा अब के सबका साथ सबका विकास किंतु सबका साथ सबका विकास हिंपानो जों अबनो सानानि मुचुंगो त्रिपुराबो त्रिपुरा सारंनो आलादा राज्य टिप्रालेन रिया साक पर्यन्त এই त्रिपुरा सारंनि विकास जोंया आबोनि बागै बिहारो लामास नामै विकास खालायमा हाय पश्चिम बंगालो दालान पाकी कलकारखाना नामै विकास खालायमा हाय त्रिपुराओ विकास खालायनानि हंगांगे जत निस्लाय नांगो त्रिपुरा सारंनि विकास खालायनाके एडिसिनो कताल राज्य नांगो जों दिनै सायमानो 1 बोसोरमै सारा विश्व गोनाङै महामारी कायसा कोविड-19 हाय केबा करोना এই করোনাनि याकनि बानसिनानि बागै हा गोनाङैनि देशनि बररक साइन्टिस्ट रक बिथि नुतुगलायो पियाबा तिनि सिजरा এই भारत देश এই भारतबर्ष করোনাनि ভ্যাকসিন তৈরিङै तब जागाय जागाय गामि गामि शहर शहर गली गली সেই ভ্যাকসিনर लायना छेङो तामनि बागै করোনাनि याकनि मुक्त मानानि बागै पियाबा त्रिपुरा सारके 70 বছর भारतबर्षमै गोदालमानि यागुलो बो बिमारिओ क्लाइखे साइडा मानसे এই त्रिपुरानि त्रिपुरा सार भारत हाकत हाकतर बाय करमानि यागुलो जों बो बिमारि मानजागि तंखा बो बेमुग मानजाग तंखा जों साइडा मानबाय आंखे मने खालायो साइ मानबायना जों जे बिमारि मानजाखा जे रोगा जों भुक्तभोगी सायकबा संख्यालघु रोग এই সংখ্যালঘু রোগনি হইতে বানছিনানি বাগৈ কাইসানা ভ্যাকসিন সেই ভ্যাকসিনকে ভারতবর্ষনে আর্টিকেল 2 এবং 3 কতাল রাজ্য নির্মাণ মানে টিপ্রালেন ত্রিপুরা সারনি সংখ্যালঘিষ্ঠ রোগনি হইতে বানছিরি মানাই সেই টিপ্রালেন ভ্যাকসিন তাড়াতাড়িকে भारत सरकार ত্রিপুরা সারনি সাকা থেপাদি नै जों साउता खुकचं अबनि बागै संख्यालघु रोगनि हइते यगनानि बागैनो जे भ्याक्सिन সেই ভ্যাকসিনা संसानो সেই ভ্যাকসিনকে টিপ্রালেন तबनानि बागैनो कताल राज्य स्नामनानि बागैनो बसकां 6 तारिखो दा बरक नारिबो करायावै बुद्रबाय जादिनि कबगैनो तिनि नङै किसा कक सामान्य रनमा थाका जतनना हामबाय टिप्रालेन दाति मानथों चिनि दफा यक सामानथों आईपीएफटी बाइक लक्थों हामबाय बेला हामबाय सिनि एजेस सिनि सारजि थांनो आसक सिनि बेसाव नांखंमा को साइकेल होनो बागै गाय फाइदे ताबक सिनि हो हाथियाव आयं पान्द फाइस बाजाक सिनि सिमटा कन्टिनिउसननि एडिसिडेसन बारिबो बाटायनाय सिनि पार्टी आईपीडी सेंट्रल कमिटि एजेस याके उस्पुक पार्सन सिनि सार मंगल बनपिनि सिनि मरै आसुना बाय गजो हंगाय ताबक हायनो हायसिं कक नालामे बगामा थांनाय ताबक सिनि बेसा कक नारागनो सिनि सिमना कन्स्टिट्यूशननि विधायक सिनि सार बैसोगतो
যতননো সাইরি কাহাম তিনি তমাকারি অঞ্চল পার্টি আইপিএফটি বাই লুয়াজিজাক সালসারি হাতি পান্ডা পান্ডানি আচুকফাং যিনি তমাকারি অঞ্চলনি প্রেসিডেন্ট বরম গোনাं অমিত দেব বর্মা তেবো তিনি চুংবাই ওজাক ফাই মানজাকজাক যিনি 13 নং সিমনা তমাকারিনি তাকলাই এডিসি চংমারিও বাতাयनाय हायगा पार्टी आईपीएफटी नि एजीएस बरम गोनां जिनि ताखो अक्रा दामंगल तंगो चुंबाय तिनि ओ जागा तै खरगनि एजीएस दाजिदेन तै दारतन तंगो चुंबाय ओ जागा सिमना डिविजन नि वाइस प्रेसिडेंट हायखाबा बीएससी चेयरमैन बरम गोनां सुनील देव बर्मा तंगो सिमना डिविजन नि सेक्रेटारि जिनि ताखो अमित तै ओ तमाकारि अंचलनि सेक्रेटारि बरम गोनां मणिलाल देव बर्मा तै जोंबाय दंगो जिनि सिमना डिविजननि वाइस प्रेसिडेंट दा प्रभात तै और फाइ मानजाक जत ताकुक बुकुक अक्रा चाक्रा मारे किचिं तै आनि अ खरां जेसिक जागतै खनावै दंगयो नगो दंदो फानाव खनाय दंनाय जत ताकुक बुकुक अक्रा चाक्रा रखनो आनि खुलुमुं याफारै आं नरन थनि किसिसा ककनो सानाय बिसि सागला कारण जिनि थानि जरा बेलाय खेनो कम आनि सोलाय सिकां कक नारनाय जिनि बासके कक साना रोंगो ताबो जों कालेबारि रग थांगा गाय मांस मुइ जाखां गायते बाकी मुइ थगिया हाय बिनि कक मांस थगजागै थांगा ता आनि कक आसे थगलाक हाय पाना आं नंनि थारि कायसा कुबै कक सिमि कायसा मेसेज त्रिनाय बिसि जरा नागलाक तेब्रा हास्तेओ ताबो जत्तनि सोलाय कक चलुइ तंमानि आबंके त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारकनि खावा अमनो सोंमुं जे आईपीएफटी बाय बुबाग्रानि त्रिपुरा मथा तामनि बागै थानसा तंगै मानलिया ताखुरक बुखुरक अक्रा चाक्रारक 2009 नि सि पुइलानि सिमिनो चबा खलाय थायो जे चबानि बिसिंते चिनि त्रिपुरा सादफा मोथांजाकनाय ते आ चबाओ त्रिपुरानि त्रिपुरा सारकनो जत्तनानो थानसा खलाय सामुं खलायनायनि बागै कबगै फाइजाक हायनि बागैनो 19 तारिख फेब्रुवारी 2021 त्रिपुरा हास्तेनि खरगनि मंत्री आईपीएफटी नि ते बाकी 6 जना एमएलए ते बाकी लिडार्स रक ओ जागा सरकार चालगै दंगो बीजेपी बाय हिनबानो जों थानसा नायोबा जों बुबाग्रानि राजबारियाव थाङै थानसानि मारि फुनुका ताकुकते बुहुकसं ओ 19 तारिखनि साइरिगो त्रिपुरा हास्तेओ आसकेनो चिनि त्रिपुरा सरक दं त्रिपुरा हास्तेओ लाई थांनाय 70 बछरमै कोनो दिनाव फानो याखौनि बागै फि आईपीएफटी प्रमाण खलायरिका जे जों थानसानो नायो ते थानसानि बागैनो सामुं खलायनानै हिनै तिनि कक रन्तामो ताकुर बुखुरक कारण कायसासे जतय कारण कोनो गोबांमा कारण करै तामो कायसा कारण हंके जत्त नेतारकनो सीट नांगौ टिकेट नांगौ ओ टिकेट मान्या हंके जों थानसा तंगै मान्या नांखा हंके थुयै सेमानो तबो टिकेटनि बागै कम्प्रमाइज खालाय मान्या दागवान सुगि नायसिरि शुद्ध टिकेट मानानि बागै सीट मानानि बागै बसिकांनि एडिसि चंमारिओ आबोनि बागै सिमिसे थानसा तंगै मानलायलि आंकाय चिनि त्रिपुरा सारकनि थिनांनि लामा बबा हाय ओंसिनाय आबो बेलायखेनो वाना मा सिंसा ताकुकते बुहुकसं जों खोनाबले ताबुक ससियेल मीडियानि जुग पार्टी आईपीएफटी बुबाग्रा बाय थानसांखा बुबाग्रानि लगी आमसिकानो नेता बांखा पार्टी आईपीएफटी बाय त्रिपुरा मथा थानसांमानि यागुलो जे नेतारक कोनो दिना फानो कायसा राजनीतिक बदल तंगै मान्या जे नेतारक कायसा राजनीतिक बदल नंगै सीट माया टिकेट माया हंकनो कताल राजनीतिक बदल संसानाय रक अबहाय नेतारक मांनो बुबाग्रानि लगी थांख्लाय बैखा बंनि नाहारमं चंबारि बुट फाइकांकैनो टिकेट मानना नांनाय आमोसो बंनि नाहारमं त्रिपुरा सारक थानसा देंगै दं त्रिपुरा सारकनि थिनां तामंनाय आबो बंनि वानसुक मंगै बंनि नाहारमंकै
जों टिकेट सेनांगौ चंबारियाव जों सिट माना नांनाय बोसोरगांनि 6 तारिख एप्रिल 2021 आदिननि चंमारी तेबो चिनि बागै नांकुकमानि ते विशेषकै जे बुबाग्रान लगी तंनाय रक जे नेतारक टिकेट नांनाय रक बंनि बागै तेबो अबनो बरक नांकुकमान हिनि वान सुगो ताकुते बुकसं तामनि काय पार्टी आईपीएफ 2018 सरकार फाइमानि यागलो केंद्र सरकार बाय हाई लेवल मॉडलिटी कमिटी खालायथानि जों विधानसभा होते त्रिपुरा गवर्नमेंट होते एडिशनो एकता हानि बुसाद हानि मालिक जों तै जों किन्तु एरिया अंगि मान्या हानि बागै 8,200 कोटिनि ऊपर रां जों सेंट्रल गवर्नमेंट नो सान हजाक आ रां फाइनाय ताकुते बुहुकसं आ रां फाइकांकै आ रां साबो चालक इमप्लिमेंट खालायनाय एडिसिओ जे सरकारा दंनाय र आबनि बागैनो ओ जे एडिसि बोसिकांनि चंबारी ओ जागा जत्तनो टिकेट माननानै मुजुंगो कारण आ 8,200 कोटी रां त्रिपुरा हानि एडिसिओ दंनाय सिनि त्रिपुरा सरकनि बागै जेफोर इमप्लिमेंट दंगो जेफोर सामुं खालायजागानो आबो बंनि याकदैनो आ सामुं खालायजागना जों ससियेल मिडियायाव तामुनो बरम गोनां जों टिपिएफ नि पाताल गोना जमातिया तामो साइटआवनो खोनाबले वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्टआव बबो सीट कायसा पानो सानो बो टोटल 6टा सीट सानमानि वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्टआव त्रिपुरा मथानि कुनु नेता बनो सीट रिनानि गसेलिया बताम हिंसाय दं ससियेल मिडियायाव जों सायामो बिनि कक्से नर मोबाइल तखे खुलुगै नायमानो नांखांकाय थुइसे मानफोर थुयै तबो बनो सीट रिउइ मान्या बर सगिका थानसानिको ओ जागा थानसानि कुनु नाहार मुंसे ग्रिखा सु टिकेट मानै बोसोरगांगो एडिसि चालमानि आमो सिमसे नाहार मुं दंसिबले आमते हेके बाहायके त्रिपुरा दफाना मोथांसिनाय बाताखौते बुकसं आबुनि बागै जों बोसोरगांनि 6 तारिख जों वानसुगै जों बुधमारि लायनाय साबो सामुं खालायदों आबो आनसले सिगां कगनारनाय नरंनि बोसोरगांगो सायखनारिका जिनि महाराजानि बुमुंगै सासा छुटिरक महाराजानि बुमुंगै एयारपोर्ट त्रिपुरा सकक बाय हाताय कतर मानि कक बरक बाय जों सोनामबायका गरियानो सालसा छुटि तंमानि सालनै खलायका आबरक जों असंसार याकार थांबानो आ मानै रक जत्त बेबानो गोथां दं रोंनाय अ पृथ्वी जे दं संयासाक आज जों सोनामलांना मानै रक आबो तंसिनाय ताकुते बुहुकसं आबोनो चिनि दफानि बागै सामुं खालायमानि मारि बनकारै सरकारा जेसापान तंथं वाक तक पुन्नो कमहाय बेनिफिशियारि सामुं माननाय नामो ते 2 बोसोर तंको चिन्तानि सरकार जों जत बेनिफिशियारि सिलेक्ट खायनानि साबनो तामरिनानि आबो ताबो चिनि ब्लक चेयारमेननि बिसिंतिनो रिजागै दंगो ते रिजाग नायखो ओंखाय तामनो वानालाय तंखो बाते चिनि दफानि बागै जों सामुं खालाय दंगो आमसानि बागैबो सामुं खालाय दंगो थिनांगो जोंनो ते 2 बोसोर अलरेडि चिनियाखौ पाक्का दंखो जोंनो सामुं खालायनानै जरा रेडि नायदि नरंनो जों 2 बोसोर बाय जे मुचुमा नंनि खाव जे तमा आबो जतनो जों पुरन खालाय रिमानखा आबो जों दाबि खालायाखो जों खालायनाय जों जे सामुं खालायमानि आबो जों अबो कुनु नरनो जागा बसावै कक बाय साइ दंखा आमो हाया नरक नाय मानो दे अ सामुं रखि कुबुइ दे खालायजागै दं ताखौते बुकसं फायदि जोंनो समय रिमानि जोंनो जरा रिजाक जों दफानि बागै सामुं खालाय दंगो जों तेबो चिनि सामुंनो तेबो स्पिड बाबै खालायनानै थांगांखाय चिनि लगी एकेबा चिनि एडिसि आमचाइनोबो जों चिनि याको तन्ना नांनाय एडिसि आमचाइनो न पार्टी आईपीएफ टी त्रिपुरा लेन सानो ओ एडिसि आमचाइ जेसकापेनो पार्टी आईपीएफ टी याको तन्ना नांनाय फायदि 6 तारिखो चिनि 13 नं सिमना तमकारि बतायनाय चिनि बरम गोनां ताको अग्रा दा मंगलनो जों गोबां बुटबाय गोप्लायखाय रहरै जों चिनि आमचाइनि एमडीसी नामलायनो आमसिमं सिदं आनसलाय उलप बबो कगनारग्रा तंखबा सालबंगो जानजानि नगो थाना नांनाय तैसा हायनो हाय जत लुकरगनो आनि खाकसां माते हामबाय याफारे आनि किसिसा कगनार मारन पाइसिनि तिसिने जतन हामबाय खुलुमबाय क्या बेलाय हामबाय सिनि सार बिसो गतुरा अंगाय फायदेसों हायनो हाय का खुनालायनो बगामा थांनाय ताव फायदेसों सिनि आईपीएफ सेंट्रल कमिटिनि एजिएस सिनि सार रतन खुत्तै
जों दाबो कक खोनालायनाय Bala hambai mo sal kesang nujorawo sing kongrok kolok ma kongbo khnalaka sini ang jesikang saithangnai sini netarok ang phaini thaitam kongno sasinai gobang saya ang se gulogo sini candidate bobo kok thana nangkho pulana hambai maro tini sok paijak chinaro sini joto AGS te MLS te joto o amchaini borong munang kokra sakrarok norma an khane hamjak ma sibaya pharoi ko thaise thani samane yaglona ang ani kokdom pariwana jora sini bagai asakan nangai phayo o jora humana jeseng jora ma thai panai o kokno sangkai sara mosungo o jora waisa jodino seng jora ka hamu yakar khangkai a jora taisa kifili phanani borang ni langmabo ni yakeba sini do phawo abo hoyto tai phagla gnang manchogo angko tolule sarami sungo sini IPP nahar mani o dofha tai hano phiobnani je sumai a subani je samung khaita hinke bosgang 6 tarik April 2021 ni je sal kaham o jarani tongo sang sanam sungo karon IPP ni je 2009 ni simi samung tangmani aboni kaham ফসল jungmani tongo te tebo kaham ফসল bangne bagai taklani o 2021 ni je additional stock maribo जों IPF tirok je sakai phano जों humulung dokol khana nango taho Hello. Banyak kerja. Ayah aku ikut kita sama aku kan.
거르니 되고. 아무튼 그나 받은 음식 안 쓰는 사고요. 이 거르니 거르니 버리 봐. 해가 또 라인 해가 또. ডিজেল মালিকা দে Aku live sen dok không? Buông đi flat nó có nhà cũng không phải đi sai gì đâu. Yang sini lah. Ang sau này. Awan ni sai. Karen ni dia kok sang ini pun lama kan kau. Keren. Kau kan perlu ya semua tahu karen. Manja po sar borok. Mana tay chicken me po. Orang dulu